खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया सानसेयावनो गोबां लामा दालां बेखेवनानै होदों। थाइकाजरा VCDC नि सिंनि गुबुन गुबुन गामियाव मावखांनाय गोबां लामा दालां बेखेवनायजों लोगोसे आलारि सोरां बिथांखिनि चेक रानदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। जिब्रेनां सिरांदर बियाबनि सिङाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया सरकारि आसनिनि अनगायैबो गावनि फारसेनिफ्राय बियाबनि सिङाव गोबां लामा दालां मावनानै होनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बे असिलायैनो दिनैबो थाइकाजरा VCDC नि सिङाव थानाय खमाबारि गेजेर दाखिनगाव गोथैबारि उरावपारा जियागुरि गामियाव बक्स कालभार रुनिकाटा VCDC नि सोनाब सालबारि गामियाव सेलब्रिज बायदि रायजोनि सुबिदानि थाखाय मावनानै होनायजों लोगोसे लामा दालां बेखेवना होदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। बे बेखेवनाय हाबाफारियाव BTC नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो गोबां रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनिफ्राय गोबां सुबिदा मोननो हानानै साबायखर बावदों। नंगौ दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जा UPPL सरकार बे सरकारा दिनैहाय गोबांथार गासिबो जायगाफ्रावनो गोबांथार जौगाथायनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बेबायदिनो दिनैहाय जोंनि बे 12 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रावनो जोंनि थानाय PM सार रन्जित बसुमतारी बिथांनि अननायजों जा मोननो हानाय हाबाफारि खामानिफोर गामिफ्राव गोनांथार लामा दालां बा बिदिनो ब्रिज कालभार बानायनाय बेफोरबायदि गोबांथार रुनिकाटा प्राइमारि आरो थाइकाजरा प्राइमारि सान्तिपुर प्राइमारि गासैबो प्राइमारियावनो गोबांथार हाबाफारि मावनायफोरखौ दिनैहाय जा मावफुंनो हानाय बेफोर खामानिफोरखौ बेखेवनाय हाबाफारि लादों। बेवहायनो जोङो दिनै बयबो रायजो राजाजों लोगोसे जों साफ्रोमबो UPPL दोलोनि जानानै जोङो ज' सारखौ मदद होदों। जाय जायगायाव मावफुंजाबाय बे जायगानि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सिगाङाव माबायदि गोजोननाय फोरमायदों? बिथांमोनाथ' दिनैहाय गोबां समफोराव बायदिसिना दोलोफोरा सरकार सलायलांबायब्लाबो जाय गामिफ्राव मोननो हायाखैमोन दिनैहाय जोंनि UPPL सरकार सलायनाय समावहाय मोननो हानाय बे लामाफोर मोननाय बा दालां कालभार मोननायनि सायाव गोबांथार मोजां मोननाय आरो अनसायनायखौ दिनैहाय फोरमायदों आरो फैगौ BTC बिसायख'थिया गेजेराव दिन गैलिया आइजो माहारि हिसाबै 14 चिरां दुवार हिसाबै नोंथांमोना माबायदि साखाफारा खालामदों? जोङो दा जेरैहाय जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय जा निर्देश फैयो बेफोरबायदि निर्देशफोरखौ लानानै लोगोसे आरोबाव बिथांमोननि निर्देशनि अनगायैबो जोङो गामिफोराव हाबनानै बिदिनो गोबांथार जोंनि माखासे दोलोनि मावथिफोर बा बिदिनो रायजो राजाफोरजों जोङो हाबनानै गामिफ्राव हाबनानै जाबायदि जोङो मोनदांदों फैबाय थानाय जा नैबे जोंनि बिटिआर इलेक्सनाव बा बिसायख'थियाव जोंनि UPPL दोलोआनो गोबांथार बिदिनो सिटफोरखौ मोननानै आरो गोबांथार भट मोननानै देरहानानै जोंनि UPPL दोलोआनो जोंनि प्रमद बर' सारानो सरकार सलायफिनगोन बेयो रोखा आरो। আজি আমাৰ 14 নং চিৰাং দুৱাৰ সমষ্টিৰ MCLA তথা আমাৰ ডাঙৰীয়া তো আমি বহুত দিনৰ পৰা আমাৰ এটা পুৰণি এটা ঐতিহ্যমণ্ডিত এটা মন্দিৰ আছে। আমি 3খন গাঁও ইয়াত আছোঁ। তো যি নহওক আমি অৱশেষত মানে যি নেকি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এটা আঁচনিৰ যোগেদি আলাৰী সোৰাং আঁচনিৰ নামৰ যোগেদি আমি আৰ্থিক অনুদান 2 লাখ টকা আজি আমাৰ চেক বিতৰণ কৰি আছে। তাৰ কাৰণে আমি আটাইৰে আমাৰ মন্দিৰ কমিটি হওক বা আমাৰ এই গাঁওবাসী অঞ্চলৰ হৈ আমি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিয়াৰ লগতে মাননীয় ৰঞ্জিত কুমাৰ বসুমতাৰী EM তেখেতসকলৰো আমাৰ অভিনন্দন তথা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। গাঁৱৰ হিচাপে আমি খুবেই আনন্দিত আৰু ইমান বছৰ ধৰি আমি এইটো বাঁহৰ দলং দি এনেই অহা যোৱা কৰিছিলোঁ, কিন্তু এই যোৱা বছৰ আমি 24-25ত পোৱা যিটো আমাৰ স্কিম যিটো বক্স কালভাৰ 12 লাখৰ সেইটোৰ কাৰণে আমি বহুত সুখী আৰু গাঁৱৰ ৰাইজেও সুখী আছে। ভৱিষ্যতত কি ভাবি আছোঁ যিহেতু ইলেকশ্যন আহি আছে এইটোৰ কাৰণে আমি যিটো UPPL অনাগত আমি যিটো ইলেকশ্যনত আমি UPPL থাকিম। কয়বোৰ আছে আপোনাৰ কেইবাটি মানে 54 আছে। কেনেকুৱা ভুগি আছিলে? আগত ভুগি আছিলে, এতিয়া প্ৰায় আহিলে আৰু আমাৰ UPPL আছে। আগৰ চৰকাৰ হোৱা নাছিল আছিল BPF আছিল হ'লেও মানে ইমানখিনি কাম হোৱা নাছিল, কিন্তু UPPL অহাৰ পিছত বহুত ভাল কাম হৈছে। আমি UPPL এতিয়ালৈকে ছাপোৰ্ট কৰি আছোঁ আৰু অহাটো আমি ছাপোৰ্ট কৰি থাকিম। থেংক ইউ।